Good morning, गोजोन फुंबिलि आं दिनै नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों सासे दावगाफुनाय फावखुंग्रि बिथांनि मुङा जाहैबाय रिजु मणि स्वर्गियारी बिथां बाक्सानि सिमला हालामनि दा बिथाङा बहा दं आं बिथांजों सावरायनो नागिरदों नोंथांमोना दान्दिसेनेथ' आरो बे समावनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे जाथि बंसोनो शेयार खालाम नोंथांमोना दान्दिसेनेथ' आं बिथांखौ नागिरनि दा बिथाङा बहा दं आं मबाइलावसो नागिरना मोनगोनथ' रिजु स्वर्गियारी नोंथांमोना दान्दिसेनेथ' ओके रायजोफोर नै आं बिथांनि नाम्बारखौ नागिरना मोनबाय बिथांखौ आं डायेल खालामबाय Your plan validity will expire within 3 days. Recharge to enjoy uninterrupted services. আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজন অন্য এটা কলত ব্যস্ত হৈ আছে। আরে ৰ নাম্বাৰ हेलो हेलो रिजु स्वर्गियारी नांबाय ना दादि मोजाङैनो दङ मोजाङैनो दं दे दादि मोजां दे आङो नोंजों रायलायनो नागिरनाय जाहैबाय जोंनि हारिमुनि बिखयै जेनेबा नोंथ' गोबाव समनिफ्राय एक्टिं खालामबोबाय नङा होमबा मोसाबोबाय बिनि सोमोन्दैनो रायज्लायगोन ओमफ्राय नों जे एसेबां गोबाव सम बर' हारिनि हारिमुनि थफ्लाखौ फेदेरबाय बिनि थाखाय गिबियावनो आं नोंनो थेंक इउ हरग्रोनाय जाबाय दे दादि आंनिफ्रायबो नोंथांनिसिम गोजोन हामलायनाय जासिहरबाय दे साबायखर आচ্ছা दाना जों गुबै बाथ्रायाव फैनोसै नोङो बेसेबां समनिफ्राय बेसेबां बैसोनिफ्राय मोसाजेननाय मोसाजेननाय होनबाथ' आङो उन्दैनिफ्रायनो होननांगोन मानो होनब्ला आङो सिगाङावहायथ' एक्टिं लाइनाव एसेबां इदि मा होनो एक्टिं खालामनो इदि सिगाङाव इदि माने गोसो गुदुं नङामोन आरो इन्ट्रेस्ट नङामोन आं फार्स्टआवथ' मोसानोल'सो मोजां मोनोमोन उन्दैनिफ्रायनो माने क्लास 6 फोरनिफ्रायनो मोसादो खोमा आं बांद्राय गोसोआव गैया आरो क्लास 6 निफ्राय नोङो स्टेजआव मोसाखादो निफ्रायनो स्टेज प्रग्राम खालामबाय थायोमोन आं ओमफ्राय उनाव क्लासिकेल कथकआव आं एडमिसन लाबाय ओमफ्राय बेसेबां बोसोरनिफ्राय लानाय नोङो क्लासिकेल कथकआव क्लासिकेलखौ क्लास 7 निफ्राय लाजादोंमोन नामा आं एसेबां माने बांद्राय गोसोआव गैया आरो मा क्लासनिफ्राय लादोंमोनथाय बे सार्टिफिकेटआव नायबासो मिथिसिगोन बे नों बहा लादोंमोन मिउजिक स्कुला बहामोन सिमलायावमोन सिमलायाव केसि मिउजिक स्कुलाव केसि मिउजिक स्कुल बे बेयाव मिउजिक लादोंमोन स्कुलखौ आरो जोङो साथाम साब्रैसो मानसिया जोबोद गोसो होनानै बानायनाय जादोंमोन बे साब्रैनि मुंखौ आं ओरैनो सुंथाबै बुंहरनि गपाल बर' सानसुमा गयारि आं ओमफ्राय सोरां ओमफ्राय दाब्ला जगत बे साबासो जोबोद गोसो होनानै बानायनाय जादों नों बेहायनो माने एडमिसन लादोंमोन जोंनो फार्स्ट बेसमोन नामा बे समाव जानो हागौ नोंसिनि फार्स्ट बेसआ जों सोरबा जानोबो हागौ खिन्थु फार्स्ट मोसानायाव नोंसोर फार्स्ट बेसमोन खोमा भकेलाव गुबुना दंमोन खोमा सारमोना बिराद हेल्पफुल आरो बिराद इनिफ्रायनो बे मिउजिक स्कुलाव आं एडमिसन लानाय समावनो जों मोनसे फिल्माव माबानो थांदोंमोन आरो साइडआव मोसानो लांदोंमोन जोंखौ स्कुलनिफ्रायनो ओइ मोजां मोनबा दामोन ना मामोनथाय फिल्म नामा मोजां मोनबा दामोन फार्स्ट एलबाम नामा नोंनि एलबामथ' नङा फिल्मानोमोन इयो दादि माने गोरनिमोन आरो बे बागमारा गोरनिमोन प्रडिउसारा बेवहाय माने दादि कमलायानो डिरेक्सन होदोंमोन आरो बे फिल्माव ओमफ्राय जोंखौ ओरैनो बेकग्राउन्ड डान्सार हिसाबै लांदोंमोन आरो स्कुलनिफ्राय बिदि ग्रुपाव मोसादो आरो एक्ट्रेसजों मोसाफादोंमोन जोङो ओमफ्राय बेनिफ्रायसो आङो फिल्मनि बेखौ एसे आइडिया मोनदो आरो बेहायसो बिदि एक्टिं खालामनायखौ बेयावसो नुजेनबाय ओमफ्राय बेनि उनाव जोंनि माबानिफ्राय बे सिमलानिफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ बानायदोंमोन ना
फैर'जे आंनि सेरावमोन फैर'जे आंनि अ सेराव एलबाम नामा हिर'जे अ आंनि जोबोद मोजां बांद्राय लिरनाय बांद्राय मोजां जायाखै माने औ ओरैनो फार्स्ट हिसाबै ए मोजां जादों कक्लाबारिनिमोन नामा मालिकआ प्रडिउसारा ना मावनिमोन कक्लाबारिनिमोन ओं औ औ बे नोंनि माने सेकेन्ड फार्स्ट एलबाम फार्स्ट एलबाम होनना बुंनांगोन आरो अ अ अ बिनि उनाव बेनि उनाव बानायबाय गुवाहाटियाव बानायदोंमोन नामा गुमै प्रबेननियाव औ बिनियाव बानायदोंमोन हांमा हांसा ओमफ्राय बाजै सना औ मोजां गाज्रि बिदि ओमफ्राय आरो गेजेराव बुहुत मिउजिक भिडिअ बानायदो माखौबा गोसोआव गैला आरो दा दिनावबो बानायदो ना मोननै औ दोनखारलांदिनि खैरोम दैरोम दोनखारलांदों बेफोर एलबामखौ बानायदोंमोन औ ओमफ्राय हायना मुलिया 2007आवमोन नामाथाय औ हायना मुलि 2007निफ्राय जागायजेनदों नामा हायनामुलिया ओं आं इयारफोरखौ बारा गोसोआव गैया ओमफ्राय जायखिजाया हायना मुलिनिफ्रायनो बांसिन माने आङो गुबुन फिलिमफोराव फिल्म खालामनो बांसिन खाबु मोननाय बायदि मोनदों आरो आं औ गावखौ ओं 2076 बांबुला ओरै 2000 जागोन बामबुला प्रडाक्सन बांबुला प्रडाक्सनाव हायनामुलि माबानिफ्राय पार्ट 1 निफ्राय 4 सिम दं आरो आङो बेहाय हरसिम नोङो दङ 4 सिम दं दाथ' जायखिजाया आङो बे फिलिमनिफ्रायनो हायना मुलिनिफ्रायसो माइनाव मुङै जेनेबा बांसिन रायजो राजानिफ्राय बांसिन अनसायनाय मोनदों होननानै सानो आरो आं बिनि उनाव बेफोर जाहैबाय वान दिस ओमफ्राय जेनेबा नोंना औ फार्स्टआ फुल दिस माने फुल मुभि मोनहैयो बेनि उनाव बेसेबां फिल्माव गाखो नोङो नेक्स्ट बेनि उनाव आरो रुबि नार्जारिनियाव खालामदों थैसाम ओमफ्राय मोनसेया मामोनथाय र' बिमा बायदि बाजै औ न'खर संसार ओमफ्राय आरो प्रबिन बसुमतारिनावबो खालामदो प्रबिन बेबो बसुमतारिनिया गफुरनियानो गफुरनि बेनावबो खालामदों मा फिल्म मोनथाय निखावरि खालामदों औ मोनसे बिनि उनाव बङाइगाव खालामनाया दादियानो डिरेक्सन होदोंमोन ना औ मामोन बेहाय माबा दोरफो दोरफो ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय मोनसे खालामदो दादि सिराज बाग्लारिनिमोन नामा औ बारहुंखानि थै औ बेखौ दादि सिराजआ डिरेक्सन होदोंमोन खोमा बेहाय औ ओमफ्राय नोङो ओमफ्राय माखासे मिउजिक भिडिअ दंबावोमोन मोननैसो गेजेराव खेबसे नुनायावनो ओमफ्राय लाइमोन औ ओमफ्राय आरो मोनसे मायबा दंबावोमोन बावबाय माखौबा दङ गोबां औ ओमफ्राय नोङो माबा बि मिउस माने क्लासिकेलनि बि मिउस जानानै थाबाय ना एम मिउस बिसारत कमप्लिट खालामदो दा बिसारत बिसारतआ जोब्बाय बिसारतआव जोब्बाय आं ओमफ्राय बेथ' माबायावनो जोबदों आं माखासे पार्ट 2 खौ आङो डिग्रि कमप्लिट खालामनानैसो होनाय जादोंमोन खोमा औ औ माने गेप्स थानानै होदो आरो आं गेजेराव माबादोंमोन औ द्रप दोनथ'दोंमोन ओमफ्राय उनावहाय बिसारतखौ खालामफिनदो आरो ओमफ्राय इयारखौ गोसोआव गैला माबाखौथ' नायफिननांसिगोन एम इउसखौथ' नोङो एडमिसनबो लायासै नामा ना लानाय लानाय जायासै दा लानो सानदोंमोन र' उनावबाबो लानांगोन औ फरायनायाथ' आरो जोबथा गैयाना जोबथा गैया बेयाव औ बैसो गैया बेखायनो जेब्लानो गोसो अब्लानो लाफिननांगोन लाबाय गोसो दं थागोन औ ओमफ्राय नों जे एक्टिं खालामबोबाय औ नोङो बांसिन सुबिदाखौ मोनदों होनबाय दा हायना मुलिनिफ्राय बांसिन सुबिदाखौ औ मोनदों नङा होमबा औ औ हायनामुलिनिफ्राय बांसिन सुबिदा मोनबाय आरो गुबुन गुबुन डाइरेक्टरफोर मोनहैबाय औ सोर डाइरेक्टरजों खामानि मावनानै नोङो साबसिन मोनदों गोसोआ आंथ' एसेबां फिल्म खालामबोबाय औ आं गासिखौबो मोजां मोनो औ गासिखौबो मोजां मोनो आरो बेनि उनाव आरो खालामदों पंकज लाहारि आदानियाव खालामदोंमोन ना फिलिम मोननैसो दंबावोमोन ना आरो औ मा दाखालिसो बिर दङ आरो दाखालिसो बानायनाया बिसम्बि नै एबार ओंखारनाया एबारसो रिलिज होनाया बिसम्बि बेयाव दं बिसम्बि
खालामदों उम आरो सर्ट भिडिअबो बानायदों बे जोंनिनो दा गुगोल बाबा टिमनि औ बेफोरावबो जायखिजाया आं जेब्ला एकदम सावथुन मुलुगाव आगान होजेनबाय औ बेनिफ्राय माने स्टप जायासै आरो ओरैनोथ' बर' फिल्मफोरा सिजन बाय सिजनसो ओंखारखायो नालाय ओमफ्राय बोसोरफ्रोमबो मोनफ्रोमबो बोसोरावनो औ मोनसेब्लाबो खालामबाय थानाय जादों आरो स्टप जायाखै आरो जेनेबा दिनैसिम इउटुबनि थाखायबाबो औ औ मिउजिक भिडिअ'आनो जा फिल्मानो जा आ बानायबोबाय थाजादों आरो दिनैसिम बे गुगोल बाबायाथ' सिरियाल माने बोसोरब्रैसोनिफ्रायनो जागासिनो दं नामा बोसोरथामसो जाबाय नामा ना मा जाखो ओ मिथिला ओ औ जानांगौ मासाव मोनफा मोननै ओरै बरनबाय थायो ओं ओमफ्राय मेन्देला मोनसे बानायदों नामा इउटुब सिरियाल बिबो नै माबा बे बाबुमोननिनो ओइ जयसिंमोननि बे बेबो गुगोल बाबा नङा बेयो गुगोल बाबा टिमनियानो ओमफ्राय चेनेला बेलेग नामा मुङा बेलेग बिसिना मुङा बेलेग बबे मोनसे चेनेलाव मोनथामसो चेनेल दं इसोरनाव बिदि ग्रुपनिनो आरो बबे ओमफ्राय मोनसेया आं बांद्राय मोजां औ मिथिया औ हा जाय न'खराव बानाय बे दैमासानि न' नामा बे ओ मेन्देलानि नोंसोरनि न'खर जानाया न'खरा बे ना बेलेग बे गङमेन्टेलाजो मेन्देलाजो खालामनाया ना आङो औ औ गुमै मेन्देला माबा बेयो मिउजिक नङा बेलेगावसो लादो सोरनावबा आं मोनथियासै न'खौ दावथाराथिंजाय लादोंमोन सुटिंखौ दावथाराथिंजाय ओ बाजार खिनाव ओरै बेखिनियाव लायो आरोना ओं ओमफ्राय नोङो जे मोसाबाय मेरला औ समाय खहा जायाखै होनबा औ ओमफ्राय औ फरायनायाव उसुबिदा जादों नामा नोंहा फरायनायाव फरायनायावथ' बिदि जेबो उसुबिदा मोनाखै आं फरायनायनि गेजेरजोंनो खालामलांबाय थादों आरो फरायनायनि गेजेरजोंनो सुटिंखौबो कालसारखौबो माने औ एक्टिंबो लाखिबाय खालामगासिनो थादों औ ओमफ्राय गेजेर गेजेर नोंसोरो ग्रुप जाना स्टेजावबो थाङो औ स्टेजावबो स्टेज प्रग्रामबो बुहुत खालामबोबाय थादो ओमफ्राय नोंसोर फार्स्टआवथ' माबा ग्रुपआ नाम दंना नोंसिना रायजोफ्रा मोनथिदों ग्रुपथ' इदि नामथ' गैया गैनायालाय बिदिनो जेनेबा फिलिमनि थ्रुयैनो औ फिल्मनि जिहेतु एक्ट्रेस हिसाबै औ बिदि इनभाइट खालामोमोन आरो इनभाइट खालामो आरो प्रग्रामफोराव ना बैसागु प्रग्रामफोराव उम उम जायखिजाया मिथिङावनो बिदि उम खालामनो मोनदों आरो बहुद नों बुंबाय मा हायनामुलिया पार्ट 4 आरो 5 लागि खालामदों नोङो ना फराव लागि दादि नै ओं दा गोदान बिसोर जागायनो नागिरदों नामा हायनामुलिखौ दा खालामगोन बायदि बुंदोंमोन सारमोना बिसोर गुमैमोना औ माथाय मिथिला आरो खालामगोन बायदि खालामबाथ' आरो नों खोनादों आरो आंबो खोनाबाय दं र' नों आरो लेटेस्ट खोनादों नामा सोंदों आङो ओमफ्राय नोङो डाइरेक्टरनि मादावथ' गासिखौबो मोजां मोनो होनबाय नोंदोंथ' औ गासै एगेन्स्टआवथ' एक्टिं खालामग्रा सेंग्राफोर दङ बा बेखौ नोङो सोरखौ साबसिन मोनखो ओरैनोथ' गासैबो मोजां आंथ' एक्टिं बिदि मेन रलाव खालामनो मोनदों होनब्ला दोरफोआव औ बांसिन माबाखौ मोनदों आरो जेनेबा रमान्टिक ट्रेजिडि बिदि थानाय औ ओरैनोथ' दा आं एक्टिं खालामबाय थानाय दा गोदान खालामबाय थानायफोराव बांसिन माने किसुमान रल जोबो बाथ्रा नालाय दा हमना ला बबावबा एक्टरनि बिब' बबावबा बिबाजै इदिफोर खालामदो बांसिन ओमफ्राय बांसिन इदि रमान्टिक ट्रेजेडि इदि मिक्स थानाय खालामदों होनबा दोरफोआव बांसिन खालामदों आरो ओमफ्राय बांसिन ओरैनोथ' गासिखौबो मोजां मोनो आङो बर' फिल्माव जेसेबां एक्टरफोर दङ गासिखौबो गोदानानो जा गोजामानो जा होमबाबो बांसिन माने फ्रि इदि खालामनो बांसिन मोजां मोनो होननानै बुंब्लाथाय राजिबखौ बुंनांगोन आरो राजिब राजिबा दाजो बांसिन बांसिन फ्रियै एक्टिं खालामनो माने मोजां मोनदों आरो आं खालामनानै औ दोरफोआव सुटिं खालामनानै बांसिन औ मोजां मोनदों होनना बुंनांगोन आरो दा आखाइयाव मा प्रजेक्ट दं नोंनाव जेनेबा अफार फैदों नामा नै बे साननैसोआव माबाफोर प्रजेक्ट मोजां दाथ' बिदिहाय गैथ'वा मोनसे कल खालामदोंमोन ओमफ्राय फाइनाल जाथ'वाखै आरो बे गुवाहाटिनिनो गनेश बर' औ गनेश आं लोगो मोनफेराखै माबा ओरैनो मोजाङानो फनजों रायज्लायनाय जादोंमोन आरो
ओमफ्राय नोङो दा नोंखौ सिमला एरियानि होनना मिथिगौ मानसिफोरा नोंनि जोनोम जायगाखौ बुंनाय रायजोफोरनि थाखाय आंनि जोनोम गामिया भगपुर माने सिमलायानो गोलैयो होमबाबो जोंना गामिया भगपुर जाहैबाय नों जे मोसाबाय एक्टिं खालामबाय बे न'खरनि मानसियाथ' नोंखौ रावबो बाधा होआखैना जेबो न'निफ्राय जेबो बिदि बादा गैया उन्दैनिफ्राय आरो जेसिम दिनैसिम एक्टिं खालामबोबाय बा बे न'खरखौ धन्यबाद होनांगोन माने नोंसिनि एरियाया कालसारजों एसे लोब्बा गोनांखा नङा होमबा बे ओंखायनो थारमाने ओंखारनो सुबिदाबो मोनबाय आरो हगारबायबो जेनेबा दा बांसिन नोङो साबायखर बावनांसिगोन दा जेनेबा केसि मिउजिक स्कुल बेथ' दाबो दं सोलिगासिनो दाबो सोलिगासिनो सारमोना आरो बुहुद हेल्प खालामो बुहुद माने जायगानि दा जिहेतु जाय गोसो गुदुं मेथाइ खननायावनो जा मोसानायावनो जा जायखिजाया बिथिङावनो सारमोना बिराद हेल्प खालामो आरो बे मिउजिक स्कुलनि थ्रुयै उन्दै उन्दै गथ'फोरखौबो बेनिखायनो बांसिन माने एक्टिंआनो जा मोसानायानो जा बांसिन माबाखौनो सिमला एरियायाव मोननाय बायदि मोनो सिमला एरियायाव बांसिन जोंबो जेनेबा सिमला एरियायावनो मोनदों दे होमब्ला रिजु जों सानैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै बिनि आवगाय आङो नोंखौ मोनसे आर'ज गाबनोसै बे जाहैबाय मा बे हारिमुखौ दागार बर' हारिमुवासो माने हारिनि महर मोखां नालाय बेखौ बैसो जाहोलां केरेक्टारा सोलायहोलां ओरैहाय मावलांबाय थादो नङा होमबा बिनि थाखाय अबं गसाया नोंनो गोहो होथों आं बोर बिनानै हरदेरनाय जाबाय नोंनो दे थेंक इउ दादि दे होमबा जों एसेयावनो दोनथ'नोसै दे बे जाहैबाय रिजुमनि स्वर्गियारि भगपुरनि सिमला हालामनि बिथाङा बुंदों सिमला हालामावनो बिथाङा कालसारनि गासैखौबो उन्दैनिफ्रायनो नुदों आरो बिनिफ्रायनो बिथाङा गोसो गुदुं जानानै मोसाजेननानै क्लास 7निफ्राय बिथाङा क्लासिकेल डेन्सआव एडमिसन लादोंमोन नै दा बिखारत पास जाबाय दाबो एक्टिं खालामबाय थायो नै दा बिथाङा एक्टिं खालामनो थांगासिनो दं गुगोल बाबायाव नोंथांमोना गुगोल बाबा नायोना नुगोन होमब्लाथाय जों दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै रायजोफोर बेनि आगोल दहाय आं आर'ज गाबदोंमोन नोंथांमोनखौ बेखौ मावदो दै धन्यबाद खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि